नोंथांमोना बायदि बायदि जेंनाफोर दंमोनब्ला दिनै बिटिआर सरकारनि बान्जायाव नोंथाङा हानि लेखा मोननो हागोन मा फोरमायगोन गिबियाव नोंथांमोननि बे बड' निउस चेनेलखौ साबायखर बावग्रोनाय थाबाय। दा नंगौ जों गोबावथार बोसोर बे माने बिधानसभायाव जों संसार जादोंमोन, नाथाय बे हानि लेखाखौ जों मोननाय जायाखैमोन। दिनै बे बिटिआर सरकारनि नाजानायाव दिनै प्रमद बर' सार आरो लोगोसे फेरेंगा सार बिथांमोननि नाजानायाव बा बिथांमोननि होनायाव जों दिनै हानि खाथाखौ मोननो हाबाय। दा बेनिखायनो आंनि गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि मालि बिटिआव आंल' नङा 413 जन दिनै हानि खाथा मोनबाय आरो माखासेया मोननो थांगासिनो दङ। दा बिथांमोना मोजाङै मोजां मावदों, दा बयबो फोथायदों। दा जोङो बे प्रमद बर' सारखौ जों जेब्लायबो साबायखर बावगोन आरो जोबनो गैयै साबायखर होदों आरो हानि खाथा लेखा होनायनि थाखाय। फैनाय बे 2025 जायगायाव इलेक्सन जों बिथांमोनखौनो माने फैफिनजानायखौ लुबैदों आरो जों नाजागोन आरो बेहाय जानानै फंनैसो बुंनो सानदों। मानोना जोंनि दिनैनि जे गोबाव सम गोदोना थानाय जोंनि बे सा ओनसोल एबा खैला मैलानिफ्राय लानानै अरुणाचलहा बा जोंनि एरियायाव जों प्रमद बर'नि सार बिथांनि अननायाव जों अल जोंनि बे खैला मैलाथ' ओरै सा ओनसोल मालि बिटासिमाव जोंनि प्रमद सारा अननानै जोंनि नांगौ बायदि जोंनि पाब्लिक ओनसोलाव जोंनि हा गैजायिफोरखौ सारा होनायनि थाखाय आं सासे गामिनि बा मालिटा हालामनि जानानै प्रमद बर' सारखौ साबायखर बावनो सानो जे जों जाहाथे जाफोर मोनदों बिसोरल' जोङो खुसि जाया आरो माखासे मोनिफ्राबो जाहाथे लासै लासै मोनलांगोन। आं बेखौ आरो प्रमद बर' सारखौ खावलायनो लुबैयो जे माने बिथाङा लासै लासै इयुनाव थाबोनाय बे मोनि माखासेफोरखौ जाहाथे मावना होनो हागोन। आरो बेखौ आं मोनसे साबायखर बावनो सानदों जे जोंनि जे दानि फैबाय थागोन बा फैबाय थानाय इलेक्सनाव जों बयबो प्रमद बर' सारखौ जों अननानै आरो खनसेबाव सरकार दायोबा जों बिनिफ्राय साबसिन प्रमद सारा मावलांगोन होननानै आंनिफ्राय मिजिंथिनाय जायो। आरो पाब्लिकफोरखौ आं बयखौबो प्रमद सारनि जे फैगौ जे इलेक्सनाव बयबो पाब्लिकफ्रा ज' खौसे जानानै जोंनि रायजोआ जाहाथे खौसेथि जानानै प्रमद बर' सारनो फरायोबा जों सरकारखौ खनसे दाफिननो हागोन होननानै आंनिफ्राय खावलायनानै बिखिनिखौ प्रमद सारखौ धन्यबाद होनाय जाबाय। गोजोन्थों।